खानांगौ इविल होननाया गाज्रिखौ होनाखै मूर्खु खामानिखौ माजोंहाय नांगौ मोजांजोंहाय देरहानांगौ Rome chapter I think Rome chapter 12 verse 21 yes बेनिखायनो अनजाग्राफोर दिनै पापनिफ्राय जोंखौ मा खालामबाय उत्तर होबाय बासायबाय पापनि बिसारा जाब्बाय गैला होननानै आं खोन्थादों बाइबेलावहाय नुनायखाय ना बाइबेलावहाय इनफरमेसन नुदों बेनिखायनो पापनि बिसार गैला जायहा जन 3:17 मैया आंनि मिसेसआ बुंदों जन 3:17 आवहाय जायहा जिसु ख्रिस्टनि फिसालाखौ फोथायाखै बे मानसिया बिसार जागोन होनाखै बिसार जाखाबाय बेनिखायनो पापनि बिसारा जिसु ख्रिस्ट थैनाय क्रुसनि थैनायजों जिसु ख्रिस्ट थैया जथेस्थ जिसु ख्रिस्ट थैया काफि जानायखाय जोङो पापनिफ्राय गजाबाय होजाबाय स्रायै Colossians chapter 2 verse 14 right स्रायै जोंखौ इसोरा होबाय स्रा जाबाय मा जेखुनु लिरनाय माना गैया होनदों बाइबेलाव बुंदों बेनिखायनो जायहा जिसु ख्रिस्टखौ फोथायाखै बे मानसिया मा खालामगोन बिसार जाखाबाय होनदों बिसार जाखाबाय पापनि थाखाय बिसार जाखाबाय जिसु ख्रिस्टआ बुंदों जन चैप्टर 8 verse 24 आवहाय नोंसोरा नोंसोरनि पापावहाय थैगोन आंखौ फोथायाब्ला मेरे को विश्वास नहीं हुआ तो तुम लोग का पाप में मर जाएगा इसलिए हम लोग विसर में पाप का विसर का कम होने से भी हम लोग विश्वासी लोग का विसर है ना Rome chapter 14 verse 10-12 को नायब्ला बावहाय इसोरनि विसर होननानै बर' बाइबेलाव बुंदों आरो NIV-आवबो इसोरनि विसर होनदों बेहा किं जेम्सआवहाय बुङाखै इसोरनि विसर नङा बे अरिजिनेलावहाय नायब्ला सोरनि बिसोर क्राइस्ट जिसु ख्रिस्टनि बिसोर नुना फैगोन बेनिखायनो गासैखौ हिसाब होनांगोन इसोरनि नङा जिसु ख्रिस्टनि बिसोरनि दिनाव जिसु ख्रिस्ट बिसोरा मा जागोन अख्राङाव जागोन बान्था मोननायनि थाखाय आं खोन्थाखाबाय आरो बेजों लोगोसे मा एक्लेसियास्टिक उपदेशगिरि 12:14 गासै जोंनि मावनाय इभिल गुड अर इभिल मूर्खु मावनाय आरो मोजां मावनायखौ इसोरनि जाजमेन्टआव जोङो हिसाब होगोन बेयो हिसाब होगोन होनदों इसोरनि जाजमेन्ट होनब्ला ख्रिस्ट'नि जाजमेन्टआहाय डिफारेन्ट ख्रिस्ट'नि जाजमेन्ट नङा इसोरनि जाजमेन्टआ फाइनाल जाजमेन्ट व्हाइट थ्रन जाजमेन्ट बेनिखायनो जोंनि बाइबेलावहाय जोंनि भाषाजोंहाय लिरनाय माखासेयावहाय इंलिसावहाय फरायनाय इंलिसावबो किं जेम्स माखासे अरिजिनेलावहाय फरायनो मोनब्ला जोङो गोसोखौ स्रा जायो इभिल होनब्ला जोङो मोनसे सिन्था सेकेन्ड केयारलेसनेसा खराब बहुत गाज्रि बे carelessness sometimes when we handshake and then when we handshake we handshake without caring ना माने आखाइ से गोजोननाय लानायावहाय हाखु दाखु जाबाय जोंहा नायसो एरै खालामनाय आखाइखौ ओरैबो हमफानांगौ ना नङाला मोनसेल' फिंगारखौबो ओरै हमफानांगौ जायो बेफोर हाखु दाखुनि खामानि carelessness बुंब्ला केयारलेसनेसा गाज्रि बिसासिफोरा केयारफुल जानांगौ जेबो नङा होननाय नङा जेखुनु जिनिसावहाय इसोरनिजोंहाय जोङो फोजाबबाय थानांगौ आरो मा फरगेटफुलनेस
भूल हो गया ये बहुत खराब पाप तो नहीं है होने से बहुत खराब का चीज है ना भूल गया बाइबल को पढ़ना था कहाँ में हुआ पढ़ने के लिए ढूंढने के लिए नहीं मिला याद में नहीं आया बहुत बुरा हो गया बुरा लग गया ना पाप नहीं होने से बुरा ये कितना काम बुरा काम किया हिसाब देना पड़ेगा बोला यीशु मसीह का बिछड़ का दिन में कितना बुरा का काम किया अरे आं नुनो मोनो बर' देशआवहाय बर' रायजोआ फैखांनानै उनाव बहाय फैखांनानै आख्लाय बिख्लाय जानाय लोंनाय दै अभाब गैया ना इसोरनि बोर मिज'रामाव फैदो जोङो अखाखौ नायनानैसो प्लास्टिकआवहाय मावनानै अखाखौ माने स्लर नाजावनानै बेजोंहाय सुनानै माइरं सुनाय रन्दै ना मा होनो बेखौ रन्दैखौ लेट्रिनाव बाहायदेरनांगौ माबायदि भेलु दंना स्टेप बाय स्टेप सिख्लाफोर एक मासआवहाय खनदुद गाननाय एकदम गाज्रि